लोगोफोर बाजिबाथि दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे बोसोरसालि जथुम्मायाव दंफैयो। ओरै जोंनि न'आव थांनो र' ओरैजाय लामाया जोंना नैबेजोंसो बैयाव थांसै जोंनि न' खिथाना हो एसे खिथाना हो जोंनि दतमानि न' बबे मा न' खिथाना हो न'मा न' इसिं न'फोरखौ सौरा ओइ माइ बाख्रि नैबे जाबाय ओंखाम संग्रा न'मा इसिं गोदो बर'नि न'आ बेबायदिमोन आरोना बै दाउ गग्रा बन जाबग्रा इन्दि बिलाइ संग्राय जान्था खदाल आरोना माने रायजो जानायाव बर' रायजो जानायाव जे बुस्थु नांगौ बे दंजोबो आरो दैथुन मा ओंख्रि होनदों जादों ने जाखांबाय जोंहा बिस्रा ओरै जागासिनो दं दासो ओंखाम लाबोलै ओंखामनो बिराद जादोंलै सेंग्राफ्रा बिराद जायो नैबेनो जाहैबाय मेन गेटआ जों दा हाबनोसै बेनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 50 बोसोरारि जथुम्मानि मेन गेटआ दा जों हाबबाय मोनसेल'सै
बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन